Ini guyya जाजोब्बाय ओमफ्राय थालिराबो नै ओमफ्राय बिबार बारनोसै माखासे बिबार बारजोब्बाय आरोना नैबे बिबार बारनोसै नेक्स्ट इयाराव जासिगोन बियो माखासे खिनि बिबार बारबाय ओमफ्राय दा बेजों लोगोसे आङो माने फाथैबो गायनानै होबाय आरोना फाथै बिफांबो गायबाय आङो मेंबाय एसे सिखा खंबायजोंसो एवनो बाहायजोबनाया मिस्ट्रिजों एसे आरो नै बिबार बारजेनबायानोबा नै एलाय बिबार बारबाय नै नुवाखै मबाइला खोमसि जायोना बिबार बारबाय नै र' बरिया खानै गोसोमल' जाखादों आरोना साइजल'खा दस्राफोरनि गया साइजआनो गैबावासो आंना माथो साइज जायोथाय दस्राफोरनि ख'से जालाबायो ओमफ्राय आंना ओरैबायदि साइजनिखा आरोना अयथासार साइजनि ओमफ्राय नैबे सान्दुं रानबाय आरोना माने दाख्लै गायसननानै होदोंमोन आङो माने बुस्थुआ हाया लाबोनायावहाय बेटारि गारि लाबोनायाव सिरिजोबदों आरो ओमफ्राय थालिराबो नै आंना थालिराबो थाइबायानो थालिराथ' माखासेखौ दानफाय गारनानै होबाय आं नैबे सिन साम्फा थालिरनो अमृतसागर ना मा होनो नैबेखौ खोमसि खालामनांगौ आरो बेलासिबाय दहाय सानावनो खेबलांगौमोन आङो ओमफ्राय माखासेया खोमसि जाथारबायना दहाय सानावनो खेबनांगौमोन आङो नै आंना थालिरा नै बरिया मोनजाखासिगोन ना आरो बेहायबो दंबावो नै बेबो दङ फिथाइ थाइजोब्बाय थालिरानो अयथासार गैयालाबो 30थासो बिदां दङलै गया सरि गयलायनो माबाया थालिरा आरो बेहायबो दंबावो नै खब्ला सिब्लानो जेरावबो थां जेरावबो खेब जेरावबो दंजोबो ओइलाय नै बैहायबो दं नै नै बैबो थालिरा केमेरा खोमसि जायोलै आंना नै माखासे गय फिथाइ गोमोन नुदोंना हनै नुहुरालै माने बेखौ जावैनो दोनखाबाय आरो आं फांनै दोनदों आङो नै थालिरा अयथासार बिदां अयथासार फिथाइ दङ 20थासो दङ 30थासो दङ माबाया थालिर फिथाइया नै खोमसि जाबायलै नुहुरा ओमफ्राय नै फिथाइया आरो बेहायबो नै थालिर फिथाइया नैबेहायबो नै थालिर फिथाइ बेहायबो सिनसाम बे माबा नैहाय बेहायबो दङ अयथासार मोजां बारलागासिनो नै बेहायबो दंबावोसो नै फिथाइ गोजा अयथासार 30थासो मोनबाय आं फिथाइखौ वाव बरियालै आरो नै बेहायबो दंबावो नै माखासेखौ दानफाय गारलाबायना होबाय आङो नै दानफाय गारलाबायना होबाय नै फिथाइया वाव नै बे खुंबावगासिनो दंबावो हिसाब सारालै आरो नै बेबाव नै बरिया बाब माखौ जाथ्रुबावनो माखौ फानथ्रुबावनोलै 50था बिदां मोनबाय आङो नै बेनो बरिया